सासे डक्टरखौ दुथांफोरा इनायै बुदों। सुबुंनि देहा फाहामग्रा डक्टरखौ जों सुबुं समाजनि इसोर बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। मानोना सुबुङा देहायारि जेंनायाव गोग्लैयोब्ला सासे डाक्टारखौनो नागिरनांगौ जायो। सुबुंनि जिउनि थांनाय थैनाया सासे डक्टरनि आखायावनो थायो। थारैनो बाथ्राया सैथो, नाथाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दुथांफोरा सासे डक्टरखौ इनायै गाग्लोबनानै बुदों। जाथायानो जादों तिनिसुकिया जिल्लायाव। डक्टरनि मुंखौ टिकेन्द्रजित शर्मा होननानै मिथिनाय जादों। डक्टरा तिनिसुकियानि दुमदुमा काक'पाटी ज'नाल प्राइमारि हेल्थ सेन्टाराव मावोमोन। मिथिहोनाय बादिब्ला माखासे दुथांफोरा डिउटियाव थाबाय थानाय डक्टरनि खथायाव हाबनानै बे दुथां हाबाखौ मावनानै थांदों। बुजानायखौ लानानै डक्टरा काक'पाटी पुलिस थानायाव केस होनाय जायो। पुलिसआ दा जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। मानि थाखाय मा जाहोनाव डक्टरखौ बुखो बेनि आन्दोआव मा दं बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे डक्टरखौ दुथांफोरा इनायै बुदों। सुबुंनि देहा फाहामग्रा डक्टरखौ जों सुबुं समाजनि इसोर बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। मानोना सुबुङा देहायारि जेंनायाव गोग्लैयोब्ला सासे डाक्टारखौनो नागिरनांगौ जायो। सुबुंनि जिउनि थांनाय थैनाया सासे डक्टरनि आखायावनो थायो। थारैनो बाथ्राया सैथो, नाथाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दुथांफोरा सासे डक्टरखौ इनायै गाग्लोबनानै बुदों। जाथायानो जादों तिनिसुकिया जिल्लायाव। डक्टरनि मुंखौ टिकेन्द्रजित शर्मा होननानै मिथिनाय जादों। डक्टरा तिनिसुकियानि दुमदुमा काक'पाटी ज'नाल प्राइमारि हेल्थ सेन्टाराव मावोमोन। मिथिहोनाय बादिब्ला माखासे दुथांफोरा डिउटियाव थाबाय थानाय डक्टरनि खथायाव हाबनानै बे दुथां हाबाखौ मावनानै थांदों। बुजानायखौ लानानै डक्टरा काक'पाटी पुलिस थानायाव केस होनाय जायो। पुलिसआ दा जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। मानि थाखाय मा जाहोनाव डक्टरखौ बुखो बेनि आन्दोआव मा दं बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।